बेवहाय मा हाग्रा दं नुनाय हाजो जिं बे जाबाय हाजो हाजो गाखोनोब्ला नों लोगोसे फै बरिया हाजो गाखोनाय अन्थाइफ्रा हा जाजोब्बाय Wah. खस्थ'लै हाजो गाखोनाया गिनाय मोनलायोब्रा स्रोद थांगोन आं बोरैबा बोरै स्रद थैलांबा गिनाय मोनलायोलै आं भैरबकुन्द'आव दङ दा नोंथांमोननो भैरबकुन्द'आव बायदिसिना जायगा दिन्थिनो नागिरदों बेहाय हाजो गोजौआव बेहाय आं बाहेरायाव फैदों आरो थोरिबारि माने थोरि हाग्रा आरो माबानि